आं मोजां मोनथारदों आरो नैबे सानसुमा लुलांनाय फिल्म माबा दं फनखौ मा खालामबा मोजां जागोन एसे सारनाय गुरै थिग थाक पजिसनाव लाबोनांगौ बेखौ नों एसे जोंनो आइडिया होदो नों एसे माने मा खालामबा मोजां जागोन जेसेबां दं नोंहा आंहा एसेबां गैया नंगौ नों बम्बाइ दा फैबाय गेलेना फैबाय थांना फैनायल'सो मा खालामबा मोजां जागोन बेखौ माबा मोनसे खालामथारनांगौ बे जोंदावानो मिनि प्रजेक्टखौ सानसुमाखौ बुंनानै लादोंमोन हाखौ जों नुनानै रायजोनिफ्राय बेवहाय माने फिल्म मोनसे प्रडाक्सन सेन्टार बानायनाय स्टुडिअ होननानै बेखौ बानायदों सिबाय बेबो पलिटिक्स गेलेग्रा मानसि फिल्मा मा बेखौ बुजिया बानायथारनांगौ होननानै बेबायदि प्रजेक्टखौ लाहोदोंमोन आरो दा नुहुरबाय थायो आंहाथ' मेगनाबो जाहरला मा जाबावगोन दाखालि एसे खोन्थाखांखाबाय बे जे आर्काइभा बेखौबो नायनानै रिन'भेसन खालामजायो होननानै जों दाखालि खोन्थाखांखाबाय जोंदावबो दंमोन जोंदावदो आं खोन्थादों जे बेखौ काटलगुरियावबो लुदों ओमफ्राय बेखौ जों नायजायो फोसाबनानै बानायनो हायोबा बानायनोसै बानायथारनांगौ बेनि थाखाय हानि पजिसनखौबो सानसुमाया बेसेबां बिगा लाखानाय दंमोन बाहाय जायाबा जों दस्रायाव बानायनायनि माबाखौ सानदा सेन्टारखौनो मोनसे सेन्टारखौनो ज' खालामनानै जेरोखोम माने एक्जाक्ट जायो खामानिया बेबायदिनो पजिसन लांनांगौ आरोखि सेन्टार मोनसे जाथारनांगौ लाला बिला खालामालासे बेखौ बयबो माने खर'खौ ज' खालामनो मोजां जायगाया क'क्राझाराव नुजाफैनानै खाथि जायो मोजां होमबा थांथ'नोसै मालाबा फैगोन नों गाबोन न'खौ लांफैनोसै गाबोन नायग्रोदो माने रायलायग्रोनोसै एसे मा साजेसन होनो हायो साजेसन होदो बेनिफ्राय बाखिखिनिखौ उनाव जोङो लासै लासै मोजाङै दे सार माथो खालामबावनो जे मेमे लोगो मोनबाय थाथोंसै खननाया सोलिगासिनो दङ नागारथारालै लोंनायखौल' खमायनांगौ बे गैया गैथ्रा बे गैया गैखाथारा लोंनायावनो जोबजोब्बाय जोंना औ गैया बे गैथ्रा दे होमबा सार थारदो दे आं मोजां मोनथारदों आरो नैबे सानसुमा लुलांनाय फिल्म माबा दं फनखौ मा खालामबा मोजां जागोन एसे सारनाय गुरै थिग थाक पजिसनाव लाबोनांगौ बेखौ नों एसे जोंनो आइडिया होदो नों एसे माने मा खालामबा मोजां जागोन जेसेबां दं नोंहा आंहा एसेबां गैया नंगौ नों बम्बाइ दा फैबाय गेलेना फैबाय थांना फैनायल'सो मा खालामबा मोजां जागोन बेखौ माबा मोनसे खालामथारनांगौ बे जोंदावानो मिनि प्रजेक्टखौ सानसुमाखौ बुंनानै लादोंमोन हाखौ जों नुनानै रायजोनिफ्राय बेवहाय माने फिल्म मोनसे प्रडाक्सन सेन्टार बानायनाय स्टुडिअ होननानै बेखौ बानायदों सिबाय बेबो पलिटिक्स गेलेग्रा मानसि फिल्मा मा बेखौ बुजिया बानायथारनांगौ होननानै बेबायदि प्रजेक्टखौ लाहोदोंमोन आरो दा नुहुरबाय थायो आंहाथ' मेगनाबो जाहरला मा जाबावगोन दाखालि एसे खोन्थाखांखाबाय बे जे आर्काइभा बेखौबो नायनानै रिन'भेसन खालामजायो होननानै जों दाखालि खोन्थाखांखाबाय जोंदावबो दंमोन जोंदावदो आं खोन्थादों जे बेखौ काटलगुरियावबो लुदों ओमफ्राय बेखौ जों नायजायो फोसाबनानै बानायनो हायोबा बानायनोसै बानायथारनांगौ बेनि थाखाय हानि पजिसनखौबो सानसुमाया बेसेबां बिगा लाखानाय दंमोन बाहाय जायाबा जों दस्रायाव बानायनायनि माबाखौ सानदा सेन्टारखौनो मोनसे सेन्टारखौनो ज' खालामनानै जेरोखोम माने एक्जाक्ट जायो खामानिया बेबायदिनो पजिसन लांनांगौ आरोखि सेन्टार मोनसे जाथारनांगौ लाला बिला खालामालासे बेखौ बयबो माने खर'खौ ज' खालामनो हायो मोजां जायगाया क'क्राझाराव नुजाफैनानै खाथि जायो मोजां होमबा थांथ'नोसै मालाबा फैगोन नों गाबोन न'खौ लांफैनोसै गाबोन नायग्रोदो माने रायलायग्रोनोसै एसे मा साजेसन होनो हायो साजेसन होदो बेनिफ्राय बाखिखिनिखौ उनाव जोङो लासै लासै मोजाङै रायलायलांसै दे
सार खांख्राया माथो खालामबावनो जे लोगो मोनबाय थाथोंसै खननाया सोलिगासिनो दङ नागारथारालै लोंनायखौल' खमायनांगौ बे गैया गैथ्रा बे गैया गैखाथारा लोंनायावनो जोबजोब्बाय जोंना औ गैया बे गैथ्रा दे होमबा सार थाथ'दो दे गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एग्जिबिशननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एग्जिबिशन बे एग्जिबिशनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एग्जिबिशनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन